কোনো দূর থেকে বা আমাদের ছয় অভিযান জিনিস শেখার জন্য एबा गुलाघाटी कन्स्टिट्युन्सीआव जों दिल्ली अभियान ती कैसे कठोर बाइक रैली खाई दङ ओ बाइक रैलीआव सिनी लिडार सिनियो आमसाइनि सिनी बरम गोनां एमडीसी सार गणेश देबबर्मा बनयाकरै सिनी एक्स एमएलए सार राजेश्वर देबबर्मा सिनी सब जोनलनि चेयरमैन सुरन देबबर्मा ताई बनयाकरै सिनी डिस्ट्रिक्टनि लिडार वाईटीएफनि लिडार राकेश देबबर्मा बनयाकरै वर्किंग प्रेसिडेंट जुतन देबबर्मा वाईटीएफनि ताई गोबांमा आमसाइनि सिनी जे आदं रक जे एरिया न लीड खाई दंनाय बरफखौ फाइमान जाखा और वाईटीएफनि ingै जों और प्राय 700 बाइक गाय और हाइमान जाफैगा दिनै सिनी मूल और बाइक रैलीनि खाइमानि कारण हंगै जों दिल्ली अभियान ती बाइक रैली जों गामि आमसाइ और गुलाघाटी कन्स्टिट्युन्सीनि आन्डार जे गामि आमसाइयाव थाङै सिनी अग्रगति बलेन्टे प्रचार खायना बागै जों बाइक रैली खाइजोक दङ ताई लगी जों दिल्ली थाङै जे सिनी डिमान्ड रक जे दंमानि 125th एमेन्डमेन्ट एक्ट अमनो जों पास खायना बागै सिन डिमान्ड अमनि लगी एनआरसी चालू खायना बागै सिन डिमान्ड ओमपरे जों सीए न अपोज खायमानि ती और डिमान्ड ताई सबसे मेन डिमान्ड अरन बिसिंगै सिनी ग्रेटर ट्रिपल लाइन अमनो तीनो जों दिल्ली अभियान ग्रेटर ट्रिपल लाइन ती सिनी चबा सिनी थानचन चबानो तेबो क्राके खायना बागै दिल्लीयाव थाङै जों जन्तर मन्तर जिरगिनै जों सिनी दाबि न तेबो कटर कै जों रैली खायना दिल्लीयाव थाङै अमनो तीनो बाइक रैली किनिनि ताई हामबाय आवai mung nati bobo amsai tinini awai mung pandawo khobjagi to khobjana oro जों ताव सामनगन सिम चेंनाय अरन परे जों बेकरजला रुट थाङै आइन गुलाघाटी रुट थाङै गोबां आमसाइ यांनि जे 15 बिसि 15 बिसिनि आन्दार खबजागै जों बाइक रैली किनिनि आयोजन खायदों tinini bike rally wo tinini je o bike rally wo lukurokni khorok busek aba hake participant khlaimani kokdoma to पार्टिसिपेंट तो तावसु जरो बर थक दाफ्रु जे हिसाब आनो सामनि बर थक सिमि नाखा प्राय 500-600 जन ते अमनो या करी जे बाइक दंमनि थाइसिं गाहे डिटेल्स बाइक ते 400-500 बाइक इंगे थक सारना हाइके इंगे टोटल फ्लाइट दंयो 1100-1200 गाहे बाइक हाइ हिनि गाहे हिसाब थाइसिं साजा bike ko khorok busek o ba hake arrangement khajak tong इको बाइक मासा मांगनि रकेनो खरकसा खलनि केन अरेंजमेंट खाय सिनी 17 नम्बर गुलाघाटी कन्स्टिट्युएन्सी एसेम्बली अंगै जों तिनी सिनी दिल्ली अभियान तिने कायसा बाइक रैली साइमानो तिनी जों अर कथम लाइजाक सिनी केन्द्रनि अंगैनाय जत वाईटीएफ सिनी ताइ तिप्रा मथानि जत आदंसं फाइसक बेजाक तिनी सिनी 15टा बिसि दंग 15टा बिसिनि सिनी जे आरनि चेयरमैन हन्दी सिनी जे तिप्रानि वाईटीएफ नि जतनो फाइसक बेजाक मोर देन ओवर 400 नि सेपनो लाइजाक न तिनी अर बाइक सकपाइजाक आसके बाइक बांका जों जेसो वान सुबि दंमानि आबन सेपनो ते गोबां के तिनी अर बाइक रक सकपाइजाक ताइ तमनो जों 400टा बाइक दंग नै गांके कायसा बाइक को खरनो हिंगांके जों मोर देन आरबो 1000 सिनी तिनी टार्गेट बरक फाइनानि जों तिनी गुलाघाटी आमसाइ सिनी गुलाघाटी केन्द्रनि जत 15टा बिसियाव जों तिनी बाइक रैली खायनाय ताइ सिनी नाहारमंगमनो जों तिनी बाइक रैलीनि बिसिंथिके पिरनानि कक सिनी बिसखांनि 16 तारिख वाईटीएफ तिप्रा थां दङ दिल्ली अभियान सिनी ग्रेटर त्रिपुरा लेन्डनि मुभमेन्टनि बागै बुबागरानि नाहारमंबाय बिनि साइचंमंबाय जों तिनी अ सिनी जे स्टेप जों नाहारै दङ सिनी जों हमदनके सिनी जे 17 गुलाघाटी केन्द्रनो जों जेसं मानसक बाइक रैली बाइके जों अ ककनो जों पिरलायनाय मुभमेन्ट सिनी ग्रेटर त्रिपुरा लेन्ड दंनाय सिनी लगी तिनी अर मानजफैका सिनी पार्टीनि सिनी त्रिपुरानि बरम गोनां सुरन देबबर्मा ताइ डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट बरम गोनां अमृत फाइजाक डिस्ट्रिक्टनि वाईटीएफनि जत लिडार फाइजाक डिस्ट्रिक्टनि सिनी सेक्रेटारि सन्दीप फाइसक फाइजाक वाईटीएफ तायर जत सिनी ब्लकनि वाईटीएफ हन्दी आबा निनि त्रिपुरानि दंग डिस्ट्रिक्टनि दं जतनि दिनि अर फाइ मानजाक फाइजाक ताइ सिंखानाव सिनर ताबुक लामाव फाइसक फाइजाक ताइ किसा जरानिया गले सिनी अनारेबल एम नाकादि अनारेबल एमडीसी
रुनियाल देबरमा YTF प्रेसिडेंट फाइ दङ बबो तिनि सिनि अ बाइक रेलो फाइ मानजा फाइनाय MDC सिनि आमसाइनि बरम गनां गणेश सार बो फाइ सफाय दङ तिनि जों बाक्सा खालायनाय जेसक मानसा जों अ सामनो जों सक्सेस खायनाबो साइडआव दं ओमफ्राय जे नायदंनाय रनो तिनि जों खुलुमबाय जाव न्यूज मीडिया चैनल रखना सिने विशेष कई जरा जे तिनी तिपला सराव जे मीडिया बंद रंग पुले नि खाका हम को नंगिया पर तामनि बागै हेगे जे तिनी जों 17 गुलागाटी विधानसभा केन्द्रव तिनी कायसे जे कटर मा बाइक रैली खायजक दङ ओ रैली ना संसना हिंगा सिने YTF बाय ओ YTF नि बिसिंतै प्रटेक्ट थायो ओमहाय प्रोग्राम खालि दङ बनि बागै जों तिनारो जास्ट पार्टिसिपेट खालायो ओमहाय चिन गोबां मतिनि ताइ प्रोग्राम ओमहाय चलो जों जम्पु जलाबो खालाय फैयो अबनि बागैनो चिन मूल उद्देश्य जों जे महाराज प्रदुत किशोर बिनि नेतृत्वे चिनि बुबागरानि नेतृत्वे जों त्रिपुरा सारक जे जों ग्रेटर त्रिपुरालेण्ड सानमानि ओ ग्रेटर त्रिपुरालेण्ड न जत थायोनो जों पुसकनाय शुधु आबो सिमिया दिल्लीआव थांनायबो जों प्राय 15-16 हाय बरक थांनाय जों बरक तलांगे आजागाबो हारिमु थानाय अबसुरु त्रिपुरा सिम बाथक तया दिल्ली हाय का भारत जत जा थायोनो आबा हायखने जों पिल्लाहि दङ बने बागै गोबां मचिनि DWF त्रिपुरा मथा YTF अमाखे थाइ थायो थांनाय जागा खाय दङ बने बागै चिनि ताइबो फुनुक जानाय बा चिनि बलाय जागनाय कक हंके चिनि महाराज प्रदुत किशोरनि नेतृत्वे जों साइनगा जों दिल्ली थांफ्रु आरो नै जे चिनि दिल्लीनि मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल बो निजिबो चिना प्रोग्राम फाइनाय बबो ग्रेटर त्रिपुरानो सपोर्ट खायो नै जों खानाव जे जों दिल्ली थांफ्रु बबो संगाय बक्सा आजागाबो पार्टिसिपेट खाय बिनि कक सपोर्ट खायनो प्रोग्राम नाय आवन बगै जत ताम सायो ओम हायके ताबो कारजगै कायसे कनै दंनाय र बरक नै थिने बाने को मथनाय बरक न हायनो जों थानचानि मारियो बाक्सा थानचानि मारियो जों जतनो सिनि सिकलानि फान एके सिनि बरक दफने फाननो फुनो बगै जों बहुत बसर जों कयलै खालाय दंगा ताबो जों चिनि जे शक्तिनो जों प्रदर्शन खायनाय फुनुकनाय ओम हायकेनो थिने रैलीना सेंगेरि गुलागाटी एसेम्बली बाय कबकजा ऐसा बाइक रैली और बाइक रैली सुंतामनि बागै खायनो नांखा अब आं जतनो साइमानो अपनि बागै सोंथिनि और फाइमान जा फकिया सिनो बाइक रैलीओ सिनि बिसामगंज साब जोनालनि चेयारमैन बरम गोनां सुरन देबबर्मा ताइ सिनि सेन्ट्रलनि आदं राकेश देबबर्मा ताइ डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि ताइ ब्लकनि सेक्रेटारि प्रेसिडेंट जतन और फाइमान जा फकिया सोंतामनि बागै अ तिनि जे बाइक रैली खायनो नांखा अबनो जतन सिओ जों फाइनाय 16 तारिख जों दिल्ली अभियान खायनाय और दिल्ली अभियान खायनायनि सिगां जों त्रिपुरा राज्योआव सिनि त्रिपुरा साबसंनि जे सिनि जे ग्रेटर त्रिपुरालेण्ड सानमाने आबनो आवाय मुं खायनायनि बागै जों दिनै बाइक रैली सिनि एसेम्बली सारा सिनि गुलागाटी एसेम्बलीनि सारा जागायावनो जों बिसिवना हाबै जों दिनै बाइक रैली प्रसार खायनाय आबो नांमानि कक जों आसुक बसर रमै जे सिनि गोबां नेशनल पार्टी खायमानि यागल सिनि कुनु यक सामा मालिया आबनि बागै बुबाग्रा खरां तिसाका ग्रेटर त्रिपुरालेण्ड और ग्रेटर त्रिपुरालेण्ड बागै जतनो सिनि और सारा त्रिपुरा राज्योनो प्रत्येकटा एसेम्बलीओ बाइक रैली चलि दङ सिनि अब 11 तारिख पर्यन्त चलिनाय और चलिमानि बिसिंतिवा त्रिपुरा राज्यो आवायमु खायमानि यागल जों दिल्लीओ सिनि और ग्रेटर त्रिपुरालेण्ड दिमानतै स्लोगान रैनाय खरां कतर कतिसानाय आसुक साइनो जारा मीडिया नायतंनाय ताकुकताय बुकुसनो आनि खाका हामताय सबान सिबाय याफरे राव जोंनो किसा सुरिजाकदि जों दिल्ली अभियान थांनायनि बागै जों तेया रोंजाक 16 तारिखनि बागै सिनि बागै सुरिदि जतना हामबाय अब जों सिनि एसेम्बलीनि सिनि और गुलागाटीनि MLA बरम गोनां वीरेंद्र देबबर्मा बिनि गामिनि सामनगर और सामनगरनि थेकनो जों स्टार्ट खायनाय अरन थेके जों सुरु खालायो जारुलबासाय टू जोगेन्द्रनगर तेलारबन गुलागाटी
लातियासरा चिकनसरा बिशामगंज गुलिराय पाथालियाघाट जगाईबारि प्रमंडगढ़ हिरापुर इंगै गुलाघाटीओ जों आजागाव सिनि आरो पायरनाय आरो जों जा किसे मिसा आरो सालायनाय टोटाल तिनी सिनी जे हिसाब खाई आबोदत ताबु जे फाइ सपायमानि 440 टा बाइक सपायगा तेबो फाइ दङ बर जयन खाइफैनाय बर लामाव फाइ दङ बर बाइकखौ जों हिसाब प्राय 600 700 ngैमानो आंनि मुंखा अमृत देबरमा आं डिस्ट्रिक्टनि तिप्रा मथानि प्रेसिडेन्ट